गोथैसालियाव 3 नभेम्बर गोथैफोरनि बिनाय। हेलो गाइस, आंनि अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि बिदा फंबाय बिब' बिनानावफोर, दिनै जोङो गोथै कलबरसानाव हाबफैदों जोंनि सनितपुराव, जोंनि फाख्रिगुरि मण्डलि सान पिटार चार्चआव। दिनै रुंसारि जानो थांनाय जिउफोरनि थाखाय 3 नभेम्बर बेयाव बिनि थाखाय फैदों। नोंथांमोना दान्दिसे नायलांदो जों माबायदि बिसिनि थैनानै थांनाय जिउ आत्माफोरनि थाखाय बियो। जोंना गिर्जानि दैदेनगिरिफोरा फैनो फैदों। नभेम्बर 2 तारिख थैनानै थांनायफोरनि जिउफ्रा सुस्रांग्रा अरनिफ्राय सख'जानायखौ मोननाय बायदि आर'ज खालामनानै होनो थाखाय फैदों। थैनानै थांनाय जिउफोरनि थाखाय बिनि थाखाय फैदों। खैथा दंलै गासै? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 ना 20 ताल'सो मोनबायलां। बिफा फिसा गोथार जिउनि मुङै गोथै हाखरफोरखौ बोर होनायनि बिनाय। हरनि मुङावनो जोंहा गोजोननाय थाथों, बेनो न'खर हाखौ दादों। गोथार जहरनि गाहाम खौरां। हरबानोसो लोगोसे थाथों आरो लोगोसे गोथार जहरनि गाहाम खोन्थानाय। जहरनि 3:8 जेरै मोसाया बाला हामायाव जिबौखौ दिखांदोंमोन, बेबादिनो मानसिनि फिसा हौवायाबो गोजौआव दिखांजागोन। जेरै जाय बिखौ फोथायो बियो जोबनो गैयै
गोथांखौ मोननाय बादि इसोरा संसारखौ इसेबां अनबाय बियो बिनि थाखाय गावनि सासेल' फिसाखौ गथायबाय जेरै जाय बिनियाव फोथायो बियो आद्रि जायै बादि नाथाय जोबनो गैयै जिउखौ मोननाय बादि बेनो ख्रिस्टनि गाहाम खौरां बोरनि आरज प्रभु जिसु ख्रिस्ट नों बुंदोंमोन आंनो गोथां आरो सिखांफिननाया जाय आंनियाव थायो बियो माब्लाबाबो थैथारनाय नङा नोंखौ नुनो मिजिं थिनानै थैनानै थांनाय फंबाय बिनानावफोरा बिमा बिफा गासै गथ' गथाय नोंनि बे बान्थाफोरखौ फोथायदोंमोन दिनै बिसोर नोंखौ नायनो गाबदों गांहाबदों अन्नानै नों बिसोरखौ गोसोखां आरो बिसोरखौ बिफानि रायजोआव लां सुबुंनि सोरजिगिरि प्रभु इसोर जोंनि गुरै बिनायखौ खोनासं राहा गैयै जिउफोरखौ स्रांगार आरो बिसोरखौ गावनि सोरगो हादाबाव लां बिसोरखौ आफाफोर आरो गोथारफोरनि लोगोआव ज' खालाम जेरै बिसोर नोंनि समायनायखौ जोबथाराजासे रोजाबनो हानाय बादि जों बे बिनायखौ नोंनो गथायो नोंनि बिसा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों क्रुसनि सायाव बोर बिनाय जों बेखौ बिनि प्रभु जिसु ख्रिस्ट नों क्रुसनि हाबाजों संसारखौ मोदायनि लोगो लानायनिफ्राय बोखाबाय आरो मोदायखौ गावनि दुखु सैनाय आरो थैनायनि हाबाजों फेजेनबाय बे क्रुसखौ बोर हो बे हांखो बिफा आरो बिसा गोथार जिउनि मुङाव गोथार जाथों जायफोरा जाय नखरा बे क्रुसनि सिगाङाव बियो आरो गावनि फोरबोनि मानाव खर' गंग्लायो बिसोरो मोदोम आरो जिउनि गोजोननायखौ मोननाय बादि बे जोंनि प्रभु ख्रिस्टनि गेजेरजों आमेन परम बिनारफोरनि दिनै सिनि बाखनाय जानाय जोंनि गथानाय आफा नोंनि मोगथार मोनजेननाय जाथों नोंनि रायजो फैथों सोरगो जेरै जाबोदों जोंनि जानांगौ दिनै जोंनो आरो जोंनि दायफोरखौ जों नागार जेरै जों बेजों दायफोरखौ नागारो जोंखौ आनजाद दालां जोंखौ बोखां Maria yang pokoknya korban dilesain dong, lima dong jagra, aruknya jagra negara saya Yesus, Maria seni bima sampai berdapat kita terus semua amin. जोंनि इसोरखौ थानाय आफा नोंनि मोगथार मोनजेननाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि इसोरखौ जेरै जाबोदों आरो बेबायदिनो जाथों जोंनि जानांगौ दिनै जोंनो हो आरो जों दायफोरखौ जों नागार जेरै जों बेजों दायफोरखौ नागारो आरो जोंखौ आनजाद दालां बबेखानि जोंखौ बोखां आमेन Maria yang pokoknya korban dilesain dong, jauh penima dong jagra Aruknya jagra negara saya Yesus, Ar Maria seni bima jang pavenda kai bidar terus semua amin. Jerai agak benda boran terus sama nutakan amin. Yesus maris nutakan inta kai bi, kabsa ketar jina Saya bina jebay, lagi, saya bom gausigan. Deh, kau nu. Bom masau naik ke kita. Saya kali je ke shopping tu. Ketai saliau, taubai, ketai saliau.
गोथैसालियाव 2 तारिख नभेम्बर गोथैफोरनि बिनाय